Halo logoफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर आंनि बे दिनैनि भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो उदालगुरि इ-रिक्सा एस'सिएशननि जि बानजायनायाव मोनसे जोंहा पिकनिक जानो थांगासिनो दं लोगोफोर आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन थारमाने आंबो रिक्सानि थारमाने सासे सोद्रोमा जानानै दङ आरोना बेनिफ्राय आङो दा नैबेयाव आंबो बाहागो लाफैदों आं एसे नोंथांमोननो भिडिअ दिन्थिलांगोन आरो बे लोगोफोर माने जोंहा उदालगुरि इ-रिक्सा एस'सिएशन हिसाबै जोंहा गायसनजादोंमोन 2016 पिकनिक जोंहा नैबिदि पिकनिक ओमफ्राय दायो जोंहा संनाय खावनायाथ' जाखांबाय ओमफ्राय दायो जानायनि बेलायाव नैबिदि आरोना जोंहा नैबिथिं नै फिजु होगासिनो फिजुआ ओंखामाव दङ बेनिफ्राय आरो नैबिथिं दालि जाहैबाय सेल्फ सिस्टेमाव खालामदों दै जोङो थारमाने माने मा होनना बुङो बुफे सिस्टेमाव खालामना होनाय जादों आरोना मानो होनना बुङोब्ला बेयाव गोबां मानसि जायो नालाय गासै मथा मथि गैयाब्लाबो 500-600 मानसि जायो आरोना बेनिखायनो कन्ट्रल खालामनो हाया बेनिखायनो जोङो थारमाने बुफे सिस्टेमाव खालामना होनाय जादों आरोना थोरसि लादो ओंखाम लादो दालि लादो बेदर लालांदो जाय माखौ जायो नै बिदि आरोना नै बिथिं नै बिथाङाबो नै बाहागो लादों आरो नै बिदिनो सालाद डिपार्टमेन्ट बि आरो बियो थारमाने बांद्राय आइटेम खालामाखै पिकनिकआव होनना बुङोब्लाथ' मिथिखायो लोगोफोर आरो माखासे माबाखौ आङो दिन्थिला पिकनिक होनना बुङोब्ला मिथिखायो नोंथांमोना माबायदि जायो आरोना ओमफ्राय आरो नोंथांमोना नै बिथिं नुदों नै बेनिफ्राय नै बिथिं गारिफोरखौथ' नुदों नै जोंहा गारिफोरा नै गोबां आरो फैनो दंबावो गोबां फैयाखै आरो गोबां गारि लायाखै बेनिफ्राय आरो नै बिथिं नै आदामोनाबो सफैबाय जोङो थारमाने उदालगुरि साखाथि फाखाथि थानाय थारमाने गासिबो उदालगुरि टाउनावनो थारमाने रिक्सा सालायग्राफोरा जोंहा खौसेयै दङ आरोना बेबायदियैनो जोङो मोनफ्रोमबो बोसोराव जोङो पिकनिक जायो बिदि रंजायो जोङो 20 तारिखआव गायसनजेननायमोन नालाय एस'सिएशन हिसाबै बेखौनो बार्थडे हिसाबै जोङो मानियो आरो दै लोगोफोर रंजा बाजा बेयाव जोंहा बेयाव हारि माहारि जोङो नायाखै बेयाव सावताल दङ बर' दङ नेपालि दङ बिहारि दङ एसामिस दङ बिदिनो गोबां जेसेबांखिनि हारि सोद्रोमा दङ जोङो खौसे माने एस'सिएशन हिसाबै जोङो खौसेयैनो दङ मुस्लिमबो दङ मुस्लिमफोरा जोंहा बिथिं जाबाय बिथांमोननो थाखाय जोङो थारमाने बिथांमोनाथ' आल्लाह होआबा जाया बिथांमोननि थाखाय जोङो एक्सट्रा थारमाने गथा दाउ बायना होदों आरो बिथांमोना जाबाय आरो बिराद गोजोननाय मोन्दों माने जोङो बिदिनो हारि माहारि धोरोम नायाजासे थारमाने जोङो खौसेयैनो जोङो मोनफ्रोमबो बोसोराव जाबोबाय थादों आरोना आरो नैबे बोसोरावबो बिदिनो जाबाय नै जानाया थारमाने गाव गाव जायगाखौ सेलेक्ट खालामनानै जानांगौ आरोना बेनिफ्राय जोंहा बेयाव सिस्टेमाव दंखाजोबो देखायखाबाय नै बिदिनो ओइ बाबु जेट जिल जम हा बे खाथिनि सावताल गथ'फोरलै थारमाने बिथांमोना बेयाव पिकनिक जायो होनना मिथिखायो बेनिफ्राय आरो फैबाय नालाय होनांगोन बिदिनो सुक्रि जिल जम मस हा उतु मस जेजिल जम सुक्रि जिल जम सावताल रायलायनायसो सोलोंदोंलै केदाया जिल केदाया मच जिल उतु मस गथ'फोरा जाबाय बिसोर बिथांमोनखौबो जाहोबाय आरो बिदिनो गोबां गथ'फोर फैयो आरो ना जाहोदों बिसोरखौबो आरो साखाथि फाखाथिनि मानसिफोर सोरबाफोर फैनायखौबो जाहोदों जाहोनांगोन नंगौना नङा नै बिथाङा जाहैबाय जोंहा खावरंनि दै बिराद फुराना जाबाय बिथाङाबो मा होनना बुङो उदालगुरियाव रिक्सा सालायनाया बिराद फुराना जाबाय खै बोसोर मोनजाखो नों पिकनिकखौ बारा जाबाय दां 16निफ्राय जन्म जानायमोन उदालगुरियाव इ रिक्साया 2016निफ्राय दायो 26 जाबाय 6 बोसोर ना 3 बोसोरखौ नोङो मोनजायाखै मोनफ्रोमबो बोसोरावनो जोङो बिदि खौसेयै थारमाने मिलायलायनानै जाबोयो आरो ना हारि माहारिजों खोथा गैया धोरोमजों खोथा गैया गासिबो हारि माहारियाबो बाहागो लायो सावताल असमिया नेपालि बर' ओइ नेपालि दाजु चुंगुर मासु खाय मुर्गा खायो ठीक छ दाजु साला बेन्दोंफोराबो ओरैबायदि सैतान दै बिसोरो अमा जाया होनना बुङोना साला जाखुमायो दिनै नुबाय जोङो पिकनिकआव
दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो नैबिदि भिडिअ आरो माखासे आपडेटखौ आङो होनो नाजागोन गोबां गारिफोर दङ आरो फैबायानो थादों गासै जोंहा 600 जनसो 600-700नि गेजेराव जानो हागौ आरो ना जा उदालगुरियाव गासै रिक्सा हिसाबै जोंहा गासै मथा-मथि 800नि बारा रिक्साफोरा दङ दे 800नि बारा रिक्साफोरा दङ बिनि गेजेराव जोंहा गरायमारि 9 जन दं 9 जननि बिथोराव जोंहा मोनसे जना फैयाखै आरो मोनसे जना फैयाखै बाहागो लाफैयाखै जोंहा 9 जनाल' बेयाव बाहागो लाफैदों जोंहा नै बिथाङा जाहैबाय पुराना ड्राइभार दे प्रथमनि दासो सफैदों सारा दहायनो फैनांगौ माने एसां लेट नोंखौ फैयासो ना सानबाय थादों जाबाय दे फैबाय मोजां जाबाय मिथिबाय फैबाय मोजां जाबाय तथापि ना आगर पुराना खै बছৰ হ'ল ৰিক্সা চলোৱা খুৰাটো তথাপি মোক পোৱা নাই কিজান আপুনি না বৰমুণ্ডা মোকতো পোৱা নাই যিকোনো যে মই বাদ দিয়াৰ পিছত পাইছে আৰু আহিছে আৰু না বৰমুণ্ডা দङ কৃষ্ণদা দङ बिथिं दङ नै नैबेबो पुराना दे पुराना ड्राइभार गोजा मथा-मथि जोङो 2016निफ्राय सलायनाय आरो 2016निफ्राय जोङो उदालगुरियाव इ रिक्सा सलायनाय ओमफ्राय जोंहा नैबे मा होनना बुङो नैबे नियमा दाबो दङ आरो जाबायानो थागोन आरो बे प्रत्येक बोसोरावबो जाबाय थागोन आरो दे बिदि प्रग्रामा मिथिबायना आदा दे गोजोननाय थाबाय आदानिया जना मबे जन नाम जन টাউন জন ঠিকই আছে দে টাউन জন दा জন दङ नालाय जोंहा पिकनिक होनना बुङाथ' मिथिखायो नै माबायदि जायो जोंहा नै बिथिं होगासिनो खुलुमबाय होनबाय আমার ওলাব নালাগে আৰু পিকনিকত আৰু এইবিলাক হয়ে আপুনিতো খোৱা নাই বেলেগে খাইছে হয় না নহয় লগৰীয়াৰ লগত বহিছে হয় না নহয় এইটোতো জানেই না মিলা প্ৰীতি খোৱাটো আৰু ন মানে এইটোৱে কৈছোঁ মোৰ তাৰ মানে চেনেল আছে তো চেনেলত ডালিম দেই হয় না নহয় মই এইটোৱে কৈছে মানে কি আমাৰ ওদালগুৰি ই ৰিক্সা আমাৰ 2016ত ইয়াতে স্থাপন হৈছিল আজি 20 তাৰিখ আছে হয় না নহয় জানুৱাৰী 20 তাৰিখ এইটোৱে তাৰ মানে আমি প্ৰত্যেক বছৰে বাৰ্থডে হিচাপে আমি পালন কৰি আহি আছো হয় না নহয় এইটোৱে কৈ আছে মই এই জানে একতা হ'ব নোৱাৰিলে আমাৰ কিন্তু ইয়াতে জাতি ভেদ নাই সব জাতি আছে হয় না নহয় সব জাতি আছে সব ধৰ্ম আছে নালাগে ইয়াৰ কাৰণে আমি কোনোবা মুছলিম থাকিলেও কিবা থাকিলেও আমি মুছলিম বিলাকক প্ৰত্যেক বছৰে এক্সট্ৰা খানা বনাই নে এবাৰো এতে এক্সট্ৰাকে বনাই খাইছো ভাল লাগিল দাদা লগ পাই আমাৰতো এই পুৰাণা মানুহ দেই পুৰাণা মানুহ আমাৰ ঠিক আছে বাৰু না দে এনজয় কৰ ন ভাত খাইছে না খোৱা নাই খালে না दे जोंहानो बिथाङा जाबाय बिहारि सम्प्रदायनि दे खिन्थु बिहारिबाबो बिराद मोजां बर' रोङो मोनफ्रोमबो प्रथम रिक्सा ड्राइभार होनना बुंब्ला बे सासे आरो न बिहारिर পৰা আপনি পাস আছিল না রিক্সা চলাও ওদালগুৰি ন আর 15 দিনের 60 বছর কিন্তু প্রত্যেক পিকনিকতে আগভাগ লৈ আহি আছে একবাৰতো কেনসেল যোৱা নাই আমি যোৱা বছৰ কিন্তু বেলেগ সিস্টেমত বনাইছিল বৰ্ণগাঁও জন সিস্টেমত আমি বনাই দিছিলে যোৱা বছৰ কিন্তু এবাৰ আমি কিছুমান কথাবিলাক চিন্তা কৰি পেলাই তাৰ মানে এবাৰ একেলগে বনোৱা হ'ল ভাল লাগিছে না লাগা নাই ভাল লাগিছে না নমস্কাৰ জমা খাব লাগে হয় এইটোৱে মানে जोङो बिदिनो এনেকে आरो जोङो बिदिनो थारमाने मोनफ्रोमबो बोसोराव खालामो दिनै बिदिनो रंजादों जोंहा बेयाव मा होनना बुङो सावताल बर'जों खोथा गैया बिहारिजों खोथा गैया
जोंहा नै दे थिगानो इन्जय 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 আমার মিলা পিতৃ হয় না নহয় মিলা পিতৃ এনজয় এটা প্রত্যেক বছরে হয় আমার जोङो थारमाने बिदिनो रंजा बाजा मोनफ्रोमबो बोसोराव थारमाने जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जायो आरो ना मोनफ्रोमबो बोसोराव जोङो खालामनाय जायो आरो नैबे बोसोरावबो जोङो रंजा बाजायै खालामनाय सां दुनिया इमान दुनिया माने जेबो प्रब्लेम गैया आरामसे सोलिदों आरामसे माने प्रत्येक बोसोराव जोङो 20 तारिखाव जोङो लायो इ रिक्सा हन्थाया औ बेखौनो जोङो लुबैयो जोङो खौसेयै थानांगौ नंगौना नङा थानांगौ खौसे गैयाबा रावबो संसार जानो हाया बेनो आरो थिग बिदिनो जोंबो उदालगुरि इ रिक्सा एसोसिएसन हिसाबै दिनैसिम जोङो 2016निफ्राय 16निफ्राय नैबे 2024सिम जोङो बिदिनो रंजा बाजा जोङो बिदि प्रग्राम बा माखासे बिदिनो हेफाजाब होलायनायाव जोङो बाहागो लाबोबाय थादों आरो ना दे लोगोफोर नायलांबाय था आरो जोंहा नै बिदि रंजानाय नै बिदिनो आरो ना गाव रंजानाय जानाया जमा नै बिदि ओमफ्राय जोंहा नै बिदि जाबाय थादों फंबायमोना दे खायदाबाग न रेहाना पाबक बरिया হয়েছে না আর ভাত লাগে যদি মাংস লাগে যদি লৈ আহক বুঝেছে जोंहा नै नै बेहा इन्टारेस्ट ना होगासिनो माने बिदिनो आरो रंजा बाजा मोनसे बोसोराव थारमाने खनसे रंजानाय जा नै बिथिं जाहैबाय जा मुस्लिम सम्प्रदायनिमोन दै नै बिथिं नै मुस्लिम सम्प्रदायफोरनि दङमोन बिथिं बिथांमोननो एक्सट्रा बनायनानै होनाय जाबाय आरो बिथांमोना जाखांबाय बिथांमोना गावसोर थारमाने बिथांमोनाखौथ' मिथिखायो थारमाने गुबुननि बनायनायखौ जाया दा बिथांमोना एक्सट्रा बनायनानै जाबाय आरो बिथांमोननो फेसिलिटि होनाय जाबाय आरो ना हिकिम केने লাগিছে আজি পিকনিকত আহি রহিম ভালে লাগছে কিন্তু খালি কমি হল নদীত পানী নাই পানীটো খাব নাপায়ে হয় না নহয় ভাল লাগলে হয় পানী নাপায়ে এইটো জানে হয় না নহয় পানী নাপায়ে নে হিকিম পানী নাই ভাত খাওয়া হোৱা নাই এতিয়ালৈকে আমাৰ বা মহৰি কেনে ভালো আছে नै बिथिं संनाय खावनाया जाबाय थादों बिथांमोना एक्सट्रा बनायबाय मोजां नाङो थारमाने मोनफ्रोमबो बोसोरावनो बेफोरबायदि बिथांमोननो जोङो सुबिदाखौ होनाय जायो आरो ना जोङो बिदि हारि माहारि जोङो नाया माब्लाबाबो হয় না নহয় আমি জাতি ভেদ নকৰো হয় না নহয় প্ৰত্যেক বছৰে আমি এনেকাই মিলা পিতৃ খাই আছো এইটো বছৰতো খালে ভাল লাগিছে না ভাল লাগে না নালাগে বছৰত একবাৰ এনেকা খাওয়াটো হয় না নহয় এই ক্ৰা কেনে খবৰ ক এইটো পিছত হ'ব পিছত খাম बिथांमोना थारमाने गावसोर संनायखौ जानो जासिदों जागोन आं दसे उनाव आंनो होनो नागिरदोंमोन आं बिथांखौ बाहाय सोंग्रोनोसै आरो কেনে লাগিছে কই বছর হল বেটারি রিক্সার এসোসিয়েশনত পিকনিক খাওয়াতো আপনি তো প্রথমৰ পৰাই আছে দে প্ৰথমৰ পৰা আছে কই বছৰ হল 9 বছৰ ৰানিং হৈ আছে 9 বাৰ হ'ব এইটো লগত 9 বাৰ মানে প্ৰত্যেক বছৰতে আমি মিলা পিতৃয়ে খাই আছে হাই কাইজা নাই কিন্তু কিছুমান কথাক চিন্তা কৰি পেলাই আমি যোৱা বছৰ মাত্ৰ তাৰমানে জন হিচাপত কৰি দিছে না কিন্তু তাতেতো ইমান ভাল লগা নাই এবাৰ ভাল লাগিছে কিন্তু আমাৰ এতিয়া আমি মানুহ বেছি হোৱাৰ কাৰণে কণ্ট্ৰল কৰিব নোৱাৰিব বোলে তাৰমানে যোৱা বছৰত আমি টেষ্টিং চাইছিলে কিন্তু বহুত বিভ্ৰিভাং ওলাইছে দেই যোৱা বছৰত শুনি পাইছোঁ আমি ইয়াৰ কাৰণে আমি চিন্তা কৰি পেলাই এইটো বছৰত একে জমায়ে কৰা হ'ল এইটোৱে ভাল লাগিছে না জমা কৰাটো এতিয়া আপোনালোকৰ খানা চানা হৈ গ'ল দে ঠিকে আছে দে খাব লাগিব ভাত বনালে চব্জি বনালে আৰু এইফালে কি বনাই আছে মাংস না কি এইটো লাবৰা বিলাহী চাটনি ঠিকে আছে দে ঠিকে আছে খাম খাম চিন্তা কৰিব নালাগে ৰহিম হয় নেকি এইটো অলপ দেখাব লাগিব কেনেকা চনকাইছে চাওঁ
Wah, biryani, no? Wah, pulau. नै बिथांमोनाथ' पुलावसो बारा जायो मिथिखायो ना बेनिफ्राय आरो बेजों लोगोसे जोंहा दाउ बेदर थागोन ग्रेभि बरियानो आरो मोनसेखौ बुंला आं मोनसेया दङमोन नै बिथिं खोबना दोनदों मोनसेया नाम नङाथ' इफाले थाखि दैसे इदि नखं आरोना দে ভাল লাগিল দেই লগ পাই ন Juga ada. Ada nggak mau nanya? Kasih.